दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि नोंथांमोना 10,000 रां सोनायनि गासैबो नोंथांमोना आपडेटखौथ' भिडिअनि जोहै नुनो मोनखाबाय। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव मोनसे गोनांथार आपडेट जाय बिथांमोना बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नेगासिनो दं, नोंथांमोननो नैबे भिडिअनि जोहै मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय, नोंथांमोना रां सोनायनि आपडेटखौथ' मिथिखाबाय आरो जाय बिथांमोना मिथियाखै नोंथांमोननो आङो नैबे भिडिअनि जोहै आरो फिन खेबसेबाव आपडेट होगोन। जुदि नोंथांनो नैबे मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रां फार्स्ट इनस्टलमेन्टखौ जेब्ला गभर्नमेन्टआ बहननानै हरगोन, गोबां आइजोफोरनि बेंक एकाउन्टसिम राङा गोबां पेन्डिं जानो हागौ। मानो होनोब्ला नोंथांमोनाथ' मिथिखायो गभर्नमेन्टनि रां सोनायनि सिस्टेमा सोलायदों। लोगोसे बेयाव गोबां फिसा फिसा क्राइटेरिया होनानै दोनदोंमोन। जुदि नोंथांमोना नैबे क्राइटेरिया फिसा फिसा क्राइटेरियानि नोंथांमोना बे क्राइटेरियाखौ फल' खालामा, अब्ला नोंथांमोननि राङा पेन्डिं जानो हागौ। नोंथांनि फर्म एप्लिकेसन नोंथाङा गोबां खस्थ'नि गेजेराव बे फर्मखौ होदों, लोगोसे गोबां दंफां गायदों, गोबां मिथिं दावथिङाव नोंथाङा थांनानै नैबे मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि थाखाय नोंथाङा गोबां रांखौ मोननो थाखाय जुजिदों। नाथाय नोंथांनि बे जुजिनाया मोनसे फिसा जाहोननि थाखायनो फेलें जानो हागौ। बेनिखायनो आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट लाबोगासिनो दङ, जाहाथे नोंथाङा फिसा फिसा बे क्राइटेरियाफोरखौ सुद्रायनानै जाहाथे नोंथांमोना गभर्नमेन्टआ सोनाय लोगो लोगोनो नोंथांनियाव जेबो जेंना नुजायाबासिनो राङा डाइरेक्ट नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबो। बेनिखायनो आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै नैबे गोनां आपडेटखौ, नैबे स्किमनि आपडेटनि गोनां इम्पर्टेन्ट आपडेटखौ लाबोगासिनो दङ, जाहाथे जोंनि बर' आइजोफोरा गासैबो जाय बिथांमोना मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदों रांखौ मोननो हायो। दानिया जाय बिथांमोना मिथियाखै राङा माब्ला हाबगोन आरो बेसेबां बाजेट खालामदों, फाइनाल रां हाबनायनि आसाम केबिनेटनि मोनसे डिसिसन, जोङो बेखौ गिबियावनो नायनानै लाग्रोदिनि आरो नोंथाङा मा मा खामानिखौ मावनांगोन रांखौ मोननो थाखाय जोङो बेनि गोनांथार आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। नङाब्ला नोंथांमोना रां सोबाथाय आन्दायनांगोन। नैबेयाव नोंथांमोना मोनसे आपडेट नुनो मोनदों। बेखौ आसामनि CMआनो गावनि फेसबुक पेजआव होनानै होखादों। बे आसाम नैबे केबिनेटनि दाख्लैबावै जानानै थांनाय आसाम केबिनेटनि मोनसे बिग डिसिसन, बेयाव बाथ्रा बुंनाय जादों। नैबे मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि नैबेयाव SMS रावै लिरनानै होनाय जादों। नैबेयाव रोखायै लिरदों, बाजेट थि खालामनाय जादों। मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किम 10,000 रां नोंथांमोननो हरनो थाखाय 2025 मायथाइनि नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 2,000 कौटि बेखिनि रांखौ बाजेट खालामनानै होनाय जादों। साफ्रोमबो बेयाव 10,000 राङै होनो थाखाय 2,000 कौटि बेखिनि रांखौ थि खालामनाय जादों। बे रांखौ नोंथांनो माब्ला हरगोन, नैबेयाव मान्थखौ रोखायै लिरनानै होखादों। एप्रिल मान्थ, फैबाय थानाय 2025नि नैबे एप्रिल मान्थ, बोहैथि दाननि एप्रिल मान्थआव नोंथांमोना नैबेयाव रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। एप्रिल मान्थ जानाय लोगोनो नोंथांमोननो मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ हरनायनि बाथ्रा बुंदों। जाय बिथांमोना मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियानाव एप्लाइ खालामदों, नोंथांमोना नैबे एप्रिल मान्थखौ नेबानो जाबाय। दानिया जोङो रां हाबिनि जोङो प्रब्लेमखौ नायगोन। दानिया नोंथांमोना बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनायनि बेयाव आपडेटखौथ' नोंथांमोना नुनो मोनबाय। दानिया रां हाबनो थाखाय नोंथाङा गिबियावनो मा खामानि मावग्रोनांगोन, जोङो बेनि गोनांथार आपडेटखौ सावरायनोसै। गिबियावनो नोंथाङा चेक खालामनांगोन, नोंथाङा लानाय आगोलाव नोंथाङा जुदि बेंकफोराव लन लानानै दोनदोंब्ला नोंथांमोना बेखौ टाइमाव टाइम जुदि रिपेमेन्ट खालामबाय थादों, अब्ला नोंथांमोना रांखौ मोननो हागोन जुदि नोंथाङा बे स्किमनि थाखाय सिलेक्ट जायो। जुदि नोंथाङा सिगाङाव लानाय बेंकफोराव लानाय नोंथाङा बे लनफोरखौ टाइमाव टाइम सुख'वाखै, नोंथाङा लन डिफल्टार, अब्ला नोंथाङा बे
मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा। इलिजिबिलिटि क्राइटेरियायाव बेनि गाइडलाइनाव रोखायै लिरखानाय जादों जुदि नोंथाङा लन डिफल्टार अब्ला नोंथाङा बे स्किमनि लाबखौ मोननाय नङा। नोंथाङा बेखौ चेक खालामबानो जाबाय। आरो नैथि मेन प्रब्लेमानो जाहैबाय DBT सिस्टेम। बे DBTनि सिस्टेमनि जोहै गोबां मानसिफोरा दासिमबो गोबां गभर्नमेन्ट स्किमाव एप्लाइ खालामो आरो राङा पेन्डिं जायो। मानो होनोब्ला रां सोनायनि सिस्टेमा नैबे दानिया DBT सिस्टेमनि थ्रुयैसो जायो। गोबां मानसिया नैबे DBTखौ कानेक्ट बानायो नाथाय चेक खालामा एक्टिभ दंना गैया DBTआ। बे एक्टिभ गैयैनि जाहोनाव नोंथाङा जुदि बे स्किमाव एप्लाइ खालामदों बा गुबुन गभर्नमेन्टनि स्किमाव एप्लाइ खालामदों नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबनाय नङा। नैबे DBT सिस्टेम बेनो जाहैबाय जुदि नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक बानायाखै आरो DBT सिस्टेमा एक्टिभ गैया अब्ला नोंथाङा रांखौ मोननाय नङा। बेफोरबायदि फिसा फिसा प्रब्लेमनि जाहोनावनो नोंथांनि बे स्किमनि राङा पेन्डिं जानानै थागोन, हाबनाय नङा। थाबैनो नोंथाङा चेक खालामबानो जाबाय। आङो बेखौ बोरै चेक बानायो सिगांनि भिडिअफोरावनो नोंथांमोननो खोन्थाहरबाय थादों। नोंथाङा बेखौ नायनानै DBTखौ बोरै चेक बानायो आरो बेखौ बोरै कानेक्ट बानायो बेनि आपडेटखौ खोन्थाबोबाय दङ। नोंथाङा भिडिअ थांनानै नायहैबानो जाबाय। नैबे DBTखौ नोंथाङा एक्टिभ खालामना लानाया मेन्डेटरि। दानिया नोंथाङा रोखा जाबाय बे मोननै सिस्टेमनि जोहैनो गोबां मानसिफोरा थालांनो हागौ रां हाबनायाव। आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे चेक खालामजागोन अनलाइन जुदि नोंथांनि नामा नैबे SHC केटेगरि सेल्फ हेल्पनि केटेगरि वाइसआव हाबदोंना हाबाखै नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नायबानो जाबाय। जुदि नोंथाङा गोदान मेम्बारबा नैबेयाव नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि नैबेयाव स्टेट डिस्ट्रिक्ट बेफोरबायदि नोंथाङा सिलेक्ट खालामनानै गावबा गावनि नामखौ चेक खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। बेनि माबाफोर जुदि गोदान आपडेट फैयो भिडिअनि जोहै आं नोंथांमोननो आपडेट होगोन। जाय बिथांमोना मिथियाखैमोन आङो नोंथांमोननो आपडेट होबाय। आरो नोंथाङा रांखौ बोरै मोनगोन बे स्किमनि जोहै रां सोबाथाय रां सोनायाथ' गोबां आगोलावनो जानांगौमोन नाथाय गोबां लेट जाबाय। थेवबो नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय एप्रिल मान्थखौ। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।